दिनै एसटिया बरंस' जामारोब्ला जोंनि जाथिया बबेयाव थागोन बे बाथ्राखौ नोंथांमोना सान जोंनि जाथिया मंगल ग्रहआव थांनानै रायजो जाहैनो हागोन नामा बे बाथ्राखौ नोंथांमोना बर' हिसाबै साननो गोनांनि थारिखआव नोंस्रा सम जादों बे बाथ्राखौ नोंथांमोना साननो हायाखैब्ला आं बुंदों। खुलुमबाय मानगोनां रायजोफोर। दासान्दि 6टा जनजातिनो आसाम सोरखार आरो भारत सोरखारा एसटि होनो नागिरनायनि हेंथायै जिथु प्रटेक्शन रिलिफ बैफोर रिलिफखौ हाग्रामा महिलारि बिथाङा कालारफोरनिफ्राय राजनितिनि कालारफोरनिफ्राय सोरनिबा थुनलाइनायाव सोरनिबा राजनितिक हान्जानि थुनलाइनायाव बेफोर रिलिखौ खालामबाय दं होननानै गोबां खोथा बुंगासिनो दं नङा होमबा। स' दुखुनांथाव दिनैहाय बेनि सायावनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सासे स्टुडेन्टआ एसे बुंफोरथि होफैदों आरोना नोंथांमोना नायलां। दिनै एसटिया बरंस' जामारोब्ला जोंनि जाथिया बबेयाव थागोन बे बाथ्राखौ नोंथांमोना सान जोंनि जाथिया मंगल ग्रहआव थांनानै रायजो जाहैनो हागोन नामा बे बाथ्राखौ नोंथांमोना बर' हिसाबै साननो गोनांनि थारिखआव नोंस्रा सम जादों बे बाथ्राखौ नोंथांमोना साननो हायाखैब्ला आं बुंदों आसथुनानै नोंथांमोना बे बाथ्राखौ सान जाथिया देरसिन ना पलिटिकेला देरसिन नोंसिनि लाइफ केरियारा पलिटिकेलजों जादोंब्ला जों दिनै पलिटिकेलनि बेन्दोंखौ बोस'नानै दिनैनि थारिखआव जों जाथिनि थाखाय नांनो फैदों जों बावहाय सोरनिबा आथिं सिङाव गैया सोरनिबा थुनज्लायनायाव जों गैया जों एसे जोंनि रियेल स्पिरिट जोंनि थै आरो मोदोमा दिनै गोदौखांदों जों सानदों फिउचारा जोंनि खोमसि लामायाव दिनै थांनो नागिरदों बे बाथ्राखौ सान नोंथांमोननि हेंथायैबो जोंनि जुजिनाया थांगोन नोंथांमोननि एगेन्स्टैबो जोंनि सोमावसारनाय हाबाफारिया जागोन जोंखौ नोंथांमोना सिरि जिरायनानै दं होननानै दा सान नोंथांमोनाबो दिनैनि थारिखआव जों बाहागोसो लानांगौ बे बाथ्राखौ नोंथांमोन बुंदों गोसोआवब्ला नोंथांमोनहा जायफोर आंनि इमेज होनानै दिनैनि थारिखआव पलिटिकेल मेनिपुलेट खालामनो सानदोंब्ला बेनिफ्राय गोजानाव था। आंनि मुङा धोनखुंगुर बसुमतारी। मैयानि जे आं मिडियायावहाय फैनानै भिडिअ होदोंमोन बा फंनैसो बाथ्रा बुंदोंमोन बेखौ लानानै आथिखालाव माखासे पलिटिकेल पार्टिनि बिथांमोनहा जे माखासे पलिटिकेल मेनिपुलेट बेखौ खालामनो नागिरगासिनो दङ दा बेवहाय आङो बिथांमोनजों गोबांथार बाथ्रा दान्थेनांगौ दं होननानै आं सानाखै मानोना आं बिथांमोनहा बबे स्टेजाव दं बेखौ मिथिगौ दा आंबो बिथांमोनजों बाथ्रा दान्थेनानै दिनै आं गावनि इमेजखौ गाज्रि खालामना लानो सानाखै नाथायबा आंहा बेनि गेजेरावनो फंनैसो बाथ्रा बुंनांगौ दं होननानै आं सानदों। गिबियाव आं सासे बर' फरायसा बा बर' लाइमोन एसे आं ट्राइबेल इउथ बे हिसाबै आङो जातिनि जे अलखद सम बेखौ मोनदांनानै फंनैसो मैयानि गेजेराव बाथ्रा बुंदोंमोन दा बे बाथ्रा बुंनायखौ लानानै दिनै जोंनि बर' मानसिफोरानो जाय बिथांमोना पलिटिकेल केरियार बा गावसिनि माखासे पलिटिकेल केरियार लाबालाबनि थाखाय जे जोंखौ बा जोंनि सोमावसारनायखौ बा आंखौ स्पेसियेलि टारगेट खालामनानै बाथ्रा बुंनायखौ जों नुदों दा बेखायनो आङो बावहाय फंनैसो बाथ्रा बुंनो फैदों बिथांमोननिसिम बिथांमोनहा साननाया गोनां जे जोंनि बर' हारिया बबे समाव दं दिनैनि थारिखआव बबे थासारियाव दं बे बाथ्राखौ नोंथांमोनाबो सान दिनै जों सोमावसारदों जोंनि सोमावसारनाया जोंनि बर' जाथिनि हेंथा नङा बा सोरबा पलिटिकेल पार्टिनि हेंथा नङा जाय पलिटिकेल पार्टिया जोंनि जातिखौ खैफोदनि लामायाव लांनो नागिरदों बै पलिटिकेल पार्टिखौ जोङो जातिनि जानानै जोंनि बर' हारिनिनो जानानै जाहाथे बर' जातिनि खामानि मावो बे बुस्थुखौसो जोङो आसथुनानै होनो थाखाय दिनैनि थारिखआव जों सिगांनानै फैदों दा बेखिनिखौ बुंदों दा आङो बे समावहाय जाय बिथांमोनहा जोंनि सोमावसारनायखौ बा आंखौ जे सोमावसारनायाव जे UPPLनि जानानै सोमावसारदों बे बाथ्राखौ बुंनो नागिरदों बिथांमोनहा बे बाथ्राखौ सान नोंथांमोनहाबो बर' मानसि दिनैनि थारिखआव आं बबेयाव दं बबेयाव गैया नोंथांमोनहा बेखौ जाज खालामनो गोनां गैया बाथ्राया जाहैदों दिनैनि थारिखआव जोंनि बर' जाथिया थोंनाय आरो थांनायखौ लानानै जुजिनानै दङ नोंथांमोनहा बे बाथ्राखौबो सान जोंनि BTC बै समनि BSC एकर्डनिफ्राय लानानै BTC एकर्ड आरो दिनैनि थारिखआव BTR एकर्ड बै मोनफ्रोमबो एकर्डफोरखौ नाय बेवहाय गुबैयै बर' जाथिया सोमावसारनायनि गेजेरजोंसो बैफोरबादि एकर्डखौ जों मोननो हादों दिनैनि थारिखआव जोंनि थामोनथा रैखाथि जों बुंनो थाङोब्ला जोङो 6 शेड्युल जायजों ST बे ST मर्यादानि थाखायसो जों दिनै बर' जाथिया थांनानै थादों दा जोंनि बे ST मर्यादाखौ गुबुना सिख'नो फैयोब्ला जों बेखौ जों बर' फिसा जानानै सहायनानै थानो हायाखै जाथिनि थाखाय जाथिनि अलखद समाव सासे जाथिनि मानसि जानानै एसे आं बर' ट्राइबेल इउथ जानानै बाथ्रा बुंनो मोननायनि मोन्थाय बे आंनि आं बबे थासारियाव दं नोंथांमोना बेखौ जाज खालामनो नाङा गोनां गैया आंखौ जाज खालामनो आं सोर आं बर' फिसा हिसाबै आं बे बर' जानानै बर'नि सेन्टिमेन्टजों आं बाथ्राखौ बुंदों एस ए ट्राइबेल इउथ जों सोमावसारदों बिनि थाखायनो जायफोर मोनद' जनगोष्ठी बै बिथांमोनहा आं बुंदों मैयानि थारिखआव बिथांमोनहा जोंनि बे
बर' जाथिनिफ्राय जोंनि ट्राइबेल माहारिफोरनिफ्राय बिथांमोना जाय मोनद' जाय एसटि दाबिदों बिथांमोना जोंनिफ्राय बेसेबांबा गुन गोजौआव बिथांमोनहा जोंनिफ्राय एडभान्स जौगानाय हारि रांखान्थियारि बिथिङै होन समाजखान्थियारि बिथिङै होन बिथांमोना जोंनिख्रुइ इक'नमिकेलि बिथांमोना जोंनिख्रुइ डेभेलपसिन बा जौगासिननाय नाथायबा नोंथांमोना सान दिनैनि थारिखआव जोंनि माखासे पलिटिकेल लिडार बिथांमोनहा जाय राजखान्थियारि बिनिमयनि थाखाय राजखान्थियारि लाबालाबनि थाखाय दिनै जोंनि थाखानाय जे बर'नि मोन्थाय बेखौ बिथांमोनहा फाननो नागिरदों बा बे थाखानाय जोंनि मोन्थायखौ फाननानै बिथांमोनहा गावबागाव लाबालाबनि थाखाय दिनै जोङो पलिटिकेल खालामबाय थानाय नुदों गावबागाव लाइफ केरियारनि थाखाय बेखायसो जों बुंनो फैदों जों बुंनो गोनां जादों एसे ट्राइबेल हिसाबै दिनै जोंनि जाथिनि मोनखानाय जोंनि क्षमताखौ जोंनि जाथिखौ जोंनि थामोनथायखौ जाथियाव नांनाय आघात नांनाय जाय माखासे बाथ्राफोरखौ लानानै जाय बिथांमोना दिनैनि थारिखआव जायखि पलिटिकेल पार्टियानो जायाथों मानो जोंनि बै जाथिनि बिखायाव नांनाय आघात खालामनानै पलिटिकेल दा खालामथों गावनि लाबा लाबनि थाखाय बे बाथ्राखौसो जोङो बुंनो फैदों बेखौ क्लियार जानाया गोनां बेनि थाखायनो आं खावलायदों जे दाखालिनि जे जानानै थांनाय मोनसे हाबाफारि बे हाबाफारिया टटेलि जोङो बर'नि रैखाथि थामोनथायनि थाखाय सोमावसारनायमोन बे सोमावसारनायाव नोंथांमोनाबो बाहागो लानांगौसो आं खावलायनो लुगैदों नोंथांमोनखौ दिनैनि थारिखआव नोंथांमोना बर'नि थै दङब्ला राजा लामायाव ओंखारबो जुजिनो फै सुथुरनि हेंथायै नोंथांमोनाबो बर' सुबुं जानानै बर'नि थाखाय साननांगौआ नोंसिनिबो दायथ' दिनै नोंथांमोनाबो बर'नि थै दङब्ला जुजिनो फै दिनै जोंनि बर' जाथिया अलखद समाव दं दिनै बे जौगानाय मोनद' हारिफोरा दिनै जोंनि बिटिसि दा रुलिं सरकार जाय बिटिसि गभर्नमेन्ट बिथांमोनानो जोंनि बे बिटिसि सेक्रेटारियेटआव केबिनेट मोनसे जथुमनि गेजेरजों मोनद' हारिनो एसटि होनांगौ होननानै दिनैनि थारिखआव आसाम आयेन आफादाव स्टेट गभर्नमेन्टनो एनअसि हरनो हादोंब्ला नोंथांमोना सान दिनै बै जोंनि सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव दिनै स्टेट गभर्नमेन्टआ बे बुस्थुखौ पास खालामनानै दोनदों दिनै एसटिया बरंस' जामारोब्ला जोंनि जाथिया बबेयाव थागोन बे बाथ्राखौ नोंथांमोना सान जोंनि जाथिया मंगल ग्रहआव थांनानै रायजो जाहैनो हागोन नामा बे बाथ्राखौ नोंथांमोना बर' हिसाबै साननो गोनांनि थारिखआव नोंस्रा सम जादों बे बाथ्राखौ नोंथांमोना साननो हायाखैब्ला आं बुंदों आसथुनानै नोंथांमोना बे बाथ्राखौ सान जाथिया देरसिन ना पलिटिकेला देरसिन नोंसिनि लाइफ केरियारा पलिटिकेलजों जादोंब्ला जों दिनै पलिटिकेलनि बेन्दोंखौ बोस'नानै दिनैनि थारिखआव जों जाथिनि थाखाय नांनो फैदों जों बावहाय सोरनिबा आथिं सिङाव गैया सोरनिबा थुनज्लायनायाव जों गैया जों एसे जोंनि रियेल स्पिरिट जोंनि थै आरो मोदोमा दिनै गोदौखांदों जों सानदों फिउचारा जोंनि खोमसि लामायाव दिनै थांनो नागिरदों बे बाथ्राखौ साननानै जों दिनैनि थारिखआव सिगांबोदों नोंथांमोनहा जोंखौ बाराबार बेबादि जोंनि मोन्थायनिफ्राय बन्सित खालामनानै जोंनि बर' हारियानो नोंथांमोना खैफोदाव थानायखौ नुसेयावबो बर' हारिया खैफोदाव थासेयावबो नोंथांमोना दिनै जों बर' हारि खैफोदाव थानायखौ गसंथानो थाखाय जानजि खारफानानै जों सोमावसारनायखौ नोंथांमोनहा बर' मानसियानो दिनै हेंथा सुथुर जानानै नोंथांमोना जोंनि सोमावसारनायखौ बन्सित खालामनो फैदोंब्ला नोंथांमोना बे बाथ्राखौ सान नोंथांमोननि हेंथायैबो जोंनि जुजिनाया थांगोन नोंथांमोननि एगेन्स्टैबो जोंनि सोमावसारनाय हाबाफारिया जागोन जोंखौ नोंथांमोना सिरि जिरायनानै दं होननानै दा सान दिनै जोङो मैया दाख्लैयाव जेरैबादि सोमावसारदोंमोन बेनिख्रुइ लाख लाख बर' सुबुंफोरा जायफोर जोंनि सोमावसारनायाव बाहागो लानो थाखाय दिनैनि थासारियाव थियारि जानानै दं सिगाङाव जेरैबायदि प्रटेस्ट हाबाफारि जादोंमोन बेनिख्रुइ बांसिनै जोंनि सोमावसारनाया लाख लाख सुबुं गमानि गेजेरजों जानो थांगासिनो दं बे बाथ्राखौ नोंथांमोना बुजि बेनि थाखायनो आं नोंथांमोनखौ खावलायनो सानो दिनैनि बे समाव नोंथांमोनाबो सम जादों दिनै समाव मोजाङै सानफिन मोजाङै सानै हयै बाथ्राफोरखौ बुं मोजाङै सिन्था खालामलायनायनि गेजेरजों नोंथांमोना बुहुल बुजा-बुजि साननाय जादोंब्ला आं बेवहायसो रिकुवेस्ट खालामनो फैदों नोंथांमोना बेबादि बुहुल बुजा-बुजि गोरोन्थिफोर सानफ्लांदोंब्ला नोंथांमोनहा बे बाथ्राखौ नोंस्रा दिनैनि थारिखआव बुजिनायनि सम नोंथांमोना सान दिनै जोंनि बर' जाथिया बबे अलखद समाव दं नोंथांमोना गावनि मेगनजोंनो नाय बै जोंनि थाखानाय एसटिखौ सोरबा जौगानाय हारिफोरनो एसटि होनांगौ माबा माबि होनांगौ होननानै जासिनानै जाथियाव आघात गोनां मोनसे पलिटिकेल बेबादि नोंथांमोना षड़यन्त्र खालामनो सानदोंबा खबरदार बेनिफ्राय नोंथांमोना गोजानाव था दिनैनि नैबे समाव आं नोंथांमोनखौ हुमखि होदों एसे बर' लाइमोन इयुथ जानानै बर' जाथिनि थाखाय जानानै नोंथांमोनहाबोथ' ना बर' नोंथांमोनाबो एसटिनि पस्टआवनोथ' दङ नोंथांमोनाबो एसटि केटेगरियावनो दङ नोंथांमोनहाबो सानसे समाव हाबा जागोन फिसा फिसौ खांगोन नोंथांमोननि फिसाफोराबो एसटि खथायावसो साख्रि बाख्रि लागोन दिनै स्कुल इउनिभार्सिटि कलेजफोराव नोंथांमोननि फिसाफोराबो एसटि खथायावसो थ'ना एडमिसन लागोन नोंथांमोना दिनै जाथिनि इयुनखौ मानो सानाखै गावबागाव पलिटिकेल केरियारनि थाखाय नोंथांमोना दिनै जाथिनि खैफोदखौ नुनानैबो नोंथांमोना मानो सिरियै थादों नोंथांमोनाबो दिनैनि थारिखआव जों बाहागोसो लानांगौ बे बाथ्राखौ नोंथांमोन बुंदों गोसोआवला नोंथांमोनहा जायफोरा आंनि इमेज होनानै दिनैनि थारिखआव पलिटिकेल मेनिपुलेट खालामनो सानदोंब्ला बेनिफ्राय गोजानाव था बे बाथ्राखौ आं बुंदों
नोंथांमोनहा बर' हिसाबै बर'नि थै दङब्ला फिन खनसेबाव खावलायदों फै जों राजा लामायाव जाय मोनद' जनगोष्ठीनो एसटि होनायनि हेंथायै जों खौसे गारांसियै जोङो सोमावसारनो नोंथांमोनहाबो बाहागो लाफै जों जुदि नोंथांमोनहा मावनो हायाब्ला जाथिनि खैफोदनि समाव गसंथानानै थानो हायाब्ला सिरै थानो थाखाय नोंथांमोनखौ खावलायदों बे समा जों सोरबा उमुक सोरबा BPF सोरबा UPPL सोरबा BJP बेबादि थ्रेटजों नङा दिनैनि थारिखआव जों बेखौ बुजिदों दिनै जाथिनिख्रुइ पलिटिकेला देरसिन नङा बे बाथ्राखौ साननानै जोङो पलिटिकेलि जोंखौ जोङो बोस'नानैब्लाबो जों दिनै राजा लामायाव ओंखारबोनो गोनां जादों एसे जों फरायसाफोरनो बाहागो लाफैदों ट्राइबेल इउथ हिसाबै जाथिनि नैबे खैफोदनि समाव नोंथांमोना बे बाथ्राखौसो साननांगौ दिनैनि समाव बर' जाथिया पलिटिकेलि बांद्राय साया लानानै जाथिया मा अलखदाव दं बेखौनो साननो बावबायब्ला आरोबाव बेनिख्रुइ दुखुनि देरसिन सम गैया नोंथांमोना बेखौ बुजि 29नि जे सोमावसारनाय बे सोमावसारनायाव सोरबा UPPL सोरबा BSU सोरबा माबा माबि सोरबा BJP बेबायदि साननाय गैया 29नि सोमावसारनाय बे सोमावसारनायाव BSUनि बिबानगिरि जोंनि माखासे गुबुन आफादफोरनि BJPनि माखासे जोंनि UPPLनि गोबां सोद्रोमा बिथांमोना बाहागो लादों बेवहाय पलिटिकेलनि जेबो लोगो लोब्बा गैया बिथांमोना जाय माखासे गुबुन पलिटिकेल पार्टियाव दंमोन बिथांमोना दिनै थोंजोंनि बे सोमावसारनायाव मानो बाहागो लादों नोंथांमोनानो सोंनानै नाय नोंथांमोना मानो जोंनि बे सोमावसारनायखौ पलिटिकेलि गाबफुनो नागिरदों जों एसे बर' लाइमोन एसे ट्राइबेल इउथ हिसाबै जोङो दिनैनि थारिखआव जों सोमावसारदों नोंथांमोना बेखौ बुजि दिनै जों बेबादि सोरबा BSU सोरबा बाहागो लाफैदों जों बेखौ क्रिटिसाइज खालामनो दिनैनि थारिखआव जोङो दोरखार गैया बिथांमोन बायदिनो नोंथांमोनाबो फै बे इस्युआ जों गासै बुहुमनि बर'फोरनि गासै ट्राइबेल माहारिनिनो बियो मोनसे साननो गोनां एजेन्डा दिनैनि थारिखआव जोंल' सानाखै गोबां जोंनि बर'नि माहारियारि आफादफोरा बिनि सायाव सानदों दिनै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद थिग बेबायदिनो गोबां जोंनि बर' साहित्य सभा बेबायदिनो गुबुन जोंनि माहारियारि आफादफोरा दिनै बिथांमोना जोंनिख्रुइ बैसोआव देरसिन गागौसिन एक्सपिरियेन्स गोनांसिन बिथांमोनानो बै एसटिनि हेंथायै मोनद' हारिनो एसटि होनायनि हेंथायै बिथांमोना दिनैनि थारिखआव साननो गोनां जादों एसे बर' हिसाबै एसे ट्राइबेल हिसाबै बे सोमावसारनायाव गोबां जोंनि राभा माहारिनिफ्रायबो बाहागो लादों गुबुन ट्राइबेल हारिनिफ्राय बाहागो लादों नोंथांमोना बे बाथ्राखौ गोरलै सानदों नामा बे इस्युखौ नोंथांमोना दिनैसिमबो दाबो इजि साननानै लादों नामा नोंथांमोनखौ जों खावलायनो सानदों गोख्रैयैनो जोंनि बर'नि दा जायफोर सरकाराव दङ जायफोर BTC गभर्नमेन्टखौ सालायगासिनो दं बिथांमोनहा गोरोन्थियै बे NOC हरनायखौ हरफ्लांदोंबा थाबैनो उइथड्र खालामनानै ला बे बाथ्राखौ जों दिनैनि थारिखआव खावलायनो थांदों नङाब्ला नोंथांमोनानो बर'नि जारिमिनाव देरसिन जोलैनि हांगार महरै सानसे रोखा बर'नि जारिमिनाव लिरजानो थांगासिनो दं बे बाथ्राखौ नोंथांमोना सान आं बेखिनिखौ बुंबाय आरो गोबांथार बाथ्रा नोंथांमोननि सिगाङाव बुंनो गोनां गैया नोंथांमोनहाबो मानसि जिबिसो मेलेम गोनां बोराय आथिंजों दाजानाय जुनार नङा नोंथांमोनाबो आथिया बबे थासारियाव दं नोंथांमोना बे बाथ्राखौ साननो हायो गावबा गावनि खोमाजोंनो मेगनजोंनो मेलेमजों गोग्गो गोथार गोसो नोंथांमोनाबो साननो हायो बे बुस्थुखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव बारे आगसिथुना बाथ्रा बुंनो गोनां गैया एसेयावनो खुलुमबाय नोंथांमोन गोजोन्थों